Hello friends, good morning. This is Roman. Welcome to my Technical Border YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रमेन. नोंथाङा नायगासिनो दङ Technical Border YouTube channel. दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों जेराव आं दिन्थिनो नागिरदों जोङो गंसे PC बा गंसे लेपटपआव जों माबोरै YouTube चेनेलखौ जों क्रिएट खालामनो हायो। नोंथाङा थारखौनो खोनादों। नैबे भिडिअ नोंथाङा नुनो मोनगोन जों माबोरै गंसे लेपटप एबा गंसे पीसीआव जोङो YouTube चेनेलखौ क्रिएट खालामनाय जायो। नोंथाङा जुदि सानगासिनो दङ YouTube चेनेल खुलिनो होननानै अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नाय। मानो होनब्ला बे भिडिअ आं नोंथांनो फोरमायनानै होगोन जोबोद इजि मेथडजों फोरोंनानै होगोन जों गंसे पीसी बा गंसे लेपटपआव जों माबोरै YouTube चेनेलखौ खुलिनो हायो। तो लोगोफोर जागायनायनि आगोल आं नोंथांखौ खावलायनो सानो नोंथाङा जुदि आंनि बे YouTube चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा जुदि आंनि बे YouTube चेनेलखौ सब्सक्राइब खालामाखैब्ला आंनि बे YouTube चेनेलखौ नोंथाङा सब्सक्राइब खालामनानै ला। तो सब्सक्राइब खालामनो थाखाय नोंथाङा आंनि बे चेनेलनि सिङाव गोरजा सोदोबजों लिरनाय सब्सक्राइब सोदोबाव थुनानै हो। आरो लोगोसे नोंथाङा बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेट्सखौ नोंथाङा मोनो। तो लोगोफोर फै जों जागायदोनि लेट्स गो। बेयो जाबाय नोंथांनि पीसीनि होम स्क्रिन। बेयाव नुजानाय फिसा फिसा आइकनफोरा जाहैबाय बे पीसीआव इनस्टल जानाय खायसे एप्सफोर। दानिया नोंथाङा बेवहाय मोनसे इन्टारनेट ब्राउजार खुलिगोन। बेवहाय आङो नैबे गुगल क्रोमखौ खुलिगोन। जेब्ला खुलिगोन अब्ला मोनसे गोदान पेजआ बेबायदि गेवगोन। दानिया नोंथाङा गुगल सार्च बाराव youtube.com होननानै लिरना होगोन। दानिया नोंथाङा एन्टार थुनानै होगोन। जेब्ला एन्टार थुनानै होगोन अब्ला गुबुन मोनसे पेजआ बेबायदिहाय खुलिगोन। दानिया नोंथाङा आगदा खनायाव थानाय साइन इन होननाय सोदोबाव थुनानै होगोन। जेब्ला नोंथाङा क्लिक खालामनानै होगोन अब्ला नोंथाङा गोदान पेज खुलिनाय मोनगोन। दानिया नोंथाङा बेवहाय नोंथांनि इमेलखौ टाइप खालामनानै होगोन। हमनानै लाबाय आङो बेवहाय आंनि इमेल आइडि romanboro127@gmail.com बे इमेल आइडिखौ बेवहाय टाइप खालामनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा गाहायाव थानाय नेक्स्ट बाटोनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा गुबुन मोनसे गोदान पेजआव मोनहैगोन। दानिया नोंथाङा बेवहाय नोंथांनि पासवर्डखौ टाइप खालामनानै होगोन। तो बेवहाय आं आंनि पासवर्डखौ थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे सिंनि साइन इन बाटोनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा इउटिउबआव लग इन जागोन एबा साइन इन जागोन। थामहिनबा नोंथांनि इउटिउब चेनेला क्रिएट खालामजाबाय। दानिया नोंथाङा बे पेजनि आगदाथिंनि गोजौ खनायाव थानाय दुलुर आइकनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला मोनसे पपआप मेनुआ ओंखारगोन। दानिया नोंथाङा बेवहाय थानाय अपशनफोरनि मादाव सेटिंस होननाय अपशनाव थुनानै होगोन। जेब्ला नोंथाङा सेटिंसआव थुनानै होगोन अब्ला नोंथाङा गोदान मोनसे पेज खुलिनाय मोनगोन। दानिया नोंथाङा बेवहाय नोंथांनि चेनेलनि मुंखौ लिरगोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आंनि चेनेलनि मुङा रमेन बर' दङ। दानिया बेवहाय एडिट अपशन दङ आरो बे एडिट अपशनाव आङो थुनानै होगोन। बेबायदि थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा गुबुन मोनसे पेज खुलिनाय मोनगोन। दानिया नोंथाङा बे पेजाव थानाय रेबगां बायदि नैबे आइकनाव थुनानै होगोन। जेब्ला थुना होगोन अब्ला नोंथाङा बेबायदि मोनसे गोदान पेज पपआप जानाय मोनगोन। दानिया नोंथाङा बेखौ स्क्रल डाउन खालामगोन। जेब्ला नोंथाङा स्क्रल डाउन खालामगोन अब्ला नोंथाङा बेवहाय फार्स्ट नेम आरो लास्ट नेमखौ नुनो मोनगोन। बेवहाय आंनि मुङा लिरनाय दङ आरो आं बे मुंखौ खोमोरनानै गोदानै आङो इउटिउब चेनेलनि मुंखौ लिरनानै होगोन। हमनानै लाबाय बेवहाय आं आंनि चेनेलनि मुंखौ टेक्निकल रमेन लिरबाय। दानिया आङो बेनि सिङाव थानाय निकनेमखौ आङो लिरगोन। आं लिरगोन TR। बेबायदि लिरखांना दानिया आङो बेनि गाहायाव थानाय अके अपशनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला आं बेबायदि मोनसे गोदान पेज खुलिनाय मोनगोन। बे पेजाव आंनि चेनेलनि मुंखौ आं आपडेट जानाय मोनगोन। बेवहाय आं नुनो मोनबाय टेक्निकल रमेन। दानिया आङो बेनि आगोलनि पेजखौ आं रिफ्रेश खालामगोन। जेब्ला रिफ्रेश खालामगोन अब्ला आंनि चेनेलनि मुङा आपडेट जागोन। अब्ला दानिया नाय आंनि आगोलनि रमेन बर' मुङा सोलायनानै टेक्निकल रमेन जाबाय। अब्ला आङो इउटिउब चेनेलखौ क्रिएट खालामबाय आरो चेनेलनि मुंखौ एडिट खालामनानै टेक्निकल रमेनाव सोलायबाय। दानिया आङो आंनि बे टेक्निकल रमेन इउटिउब चेनेलनिफ्राय लग आउट खालामगोन। लग आउट खालामनो थाखाय आं नैबे पेजाव थानाय आगदानि गोजौ खनायाव थानाय दुलुर आइकनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेवहाय साइन आउट होननाय मोनसे अपशन ओंखारगोन। दानिया आं साइन आउटआव थुनानै साइन आउट खालामगोन। अब्ला नोंथाङा इउटिउब चेनेलनिफ्राय साइन आउट जाबाय। गोसोआव लाखि नोंथाङा जेब्ला इउटिउब चेनेलखौ खुलियो अब्ला नोंथाङा जोबथारनायाव साइन आउट खालामनो दाबाव। कंग्रेचुलेसन नोंथाङा इउटिउब चेनेलखौ क्रिएट खालामबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै गाहाम मोनदोंबा प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव।
बेनि उनाव आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैगोन जेराव आं दिन्थिना होगोन YouTube चेनेलनि लोगोखौ माबोरै बानायनाय जायो आरो लोगोसे बेखौ जों माबोरै आपल'ड खालामनाय जायो। थ' लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोननायनि मिजिंजों दिनै आं एसेयावनो फोजोबबाय। थेंक इउ, हैव ए नाइस डे। जै बोराइ बाथौनि, जै आइ बड'